Salam gepur. Keduk mosla. Ayo mana? Bang, bang. Mana? नै जोगोनार आरो नैबे दाउ दायो मोनजालायसिगोन दाउदों जोगोनारजों जोगोनारखौ नै जाबाय नै दायो दाउदों संनाय जासिगोन आरोना बेखौ दाउ बेदरजों जनाय लांबाय थादों नै ओंखामाबो संगासिनो दङ दाबाव हा माबायदि सङो नै गरमाव खापाव खुपाव अरजों सुनानै नै लेबगासिनो जोगोनार दायो संगोन लावखौ दाउ बेदरजों सौ एलबानाबो जागोननो दाउ बोसोनाबो जागोननो टेंगे टेंगे बताओ चलो देखते जाओ दोस्तों नायलांबाय थादो बरिया जागोन दिननि ब्लगा इन्टारेस्टिं जागोन आरोना नै जोंहा जोगोनारखौ माबायदि हायो हिन्जावा नै नायदो गोलोमजोबबाय गरम माथो खालामनो उपाय गैया गेसफोराव संना जानो हाया फैसा गैया थाखा गैया गेसफोरबो बायनो हाया जेने तेने आरो खाजिबाल' संनो हायो ना फ्राय दे लागाव नै जोगोनारखौ माबायदि हायो जोंहा नै गथा गथा लाव लाव गथा गेस नायलांबाय थादो गासिबो माबायदि संगोन माबायदि बानायगोन ना लागाव लोगोफोर आंजों मैगं सुहोजादों बोरायानो मैगं सुहोजादों आंजों लाव मैगं सुहोजादों दा संहोगोनबो आं बेखौ लाव मैगं दाउ बेदरखौ संहोगोन मोजांसिन नुदों दा दे बोखांदो नायनोसै मोजां सु हले दे दिनदो मा लासिंसिं लाबाय थायो मोजांसिन नुदों दा आरो दा संगोनबो आरो बियो नायलांबाय था लोगोफोर सामब्राम गुफुर keduk मस्ला ayo mana मस्ला देदों आरोना जाहा बड़े मस्ला देदों जाहा लाव मैगंदों दाउ बेदरजों संसिगोन गोथाव संदै नोंलाय गोथाव सं दाउखौ आरो उल्था आंजों लागाव होजालायबाय आंखौ देहे माबा माबि मैगं सुहोनायनि मस्ला देहोनायनि नै दायो सोरबा सोरबा हिन्जावफोरा बिदि दाउ गोदानो सावनो रोङो दे खोन्थालाय गासिबो कमेन्टआव सोर सोर नायदों जोंहा खिन्थु बियो मावजोबो दे मावनायाबा गुबुनफोरनियाबो मावदां मावनायालाय दाउ गोदानाय सावनाय संनाय बरिया आरोना जोंहा बेयो जानायाव आरो आं बरिया माथो बुंबावनो ओंखामफोर लांफैनो होबाला दसे खब जायो रे आङो बेखायनो आंखौ खावना होनबाय थायो फाटाफाटि लागावदो सावगासिनो नै जोंहा सासे जागोन नों थाइजौ गोदासिन जोंहा दार्लिंआ खावखांबायानो लागाव जेनबाय दाउखौ बेदर बारिनाय दां बिदि बुबाला नै दाउदों जोगोनारजों मोनजासिगोनलाय गोथाव गोथावनो सोर सोर जानो लुगैयो दे जोगोनार लाव दाउ बेदर बरियानो हा जागोन नै गोदाबाय जोंहा नै दाउ गोदाग्राया लागावबाय जिंका चिका जिंका चिका जिंका चिका लागाव लागाव सोरबा सोरबा हिन्जाव गोदान रोङो जाहाथे लागावदों थिगसे दानो गोदाखांबायबो डेन्जार्स बेलै गोदानायाबा दानो जोब्बाय नुवा जोब्बायानो गोदानाया आमायथु बरिया आमायथु आरो बिबु रेजेक्टनि भितराव बरिया मोनो आं दाउ बेदरनि बयलारनिखौ आरो बयलारफोरनिखौ आथिं गांखंफोरखौ जानो बायो जागौ दे बरिया दसेनो हाजोब्बाय नै जोंहा हिन्जावा गोदानो नै दायो बेदरा गोदाखांबाय जोगोनाराबो हाखांबाय दायो संनायनि बारि संनायनि बागै दायो संसिगोन आरोना माबायदि सङो नायलांदो नै जोंहा लागावदो जाबाय थाव बुरजा जानो हामालै बेमार जायो दानिया गेस अनेकदा जायो सेखा हट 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 बोसोना सेखा होफैदों नै जोंहा एलबानाबो टेंगे टेंगे नै नोंसोर दायो दाउ बेदरखौ लावखौ जागोन ना जाया
Nisannya. Nih jangan nah, nih songsin đây, nih. Ba đừng mình khoang. Nó hả nào? Tahu bedo deng lau deng juga na deng mau dijebur ya jak nih ya lain sih slup deh guys mình đây là thời điểm bùa Bùa ya không rồi phải bùa ya giờ thằng nào mình không khởi lên tiền giật là có khởi ra bùa ya này gelum được bay đấy goroma du win chi đây mình không mana aram he mới sang rubu yêu khop này như nó nạp lên anh đi cứ nó hier này chứ दै होनानै दा मोजां ग्लब ग्लब गोदौ होनानै मोनहोसिगोन आरो ना बरियानो बेबायदि सङो आरो ना जोंहा बे जोगोनार दाउ बेदरफोरखौ संबोला सोरहा माबायदि सङो फोरमायलायदो संनाया जायाखैबा जायाखै बुंहरदो जादोंबा जादों बुंहरदो आरो ना सोरबाफोर बुंनो गोसोबा ना मा बुङो लागाव दे मोनबाय लावा Nih, boriya goथाव दाउ बेदर रोगोनदा जालायनोसै जोंहा आव नै टेस्टि बरिया नै आथिंफोरा स्लुब नायलांदो दा जानायखौबो माबायदि जायो जागाब जुगाबहै जालायनोसै दाउ बेदर जोगोनार बरियानो बे खुसिया नामा मोनसे जानो नागिरदों दा मोनसे Hah? Ya nunggu boriya Rah, kemain nona deh. Halo. Aduh, telan. Goथाव बोराय जाखांलायबायलै mau दिनैखौ भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होदो गासिबो जायफ्रा नायदों जायफ्रा गोदान जाखांबायानो आरो दोनथ'नोसै बाय